खुलुमबाय साफ्रोमखौबो आंनि Btrinfostudio YouTube चेनेलाव आङो दिनै बरायनानै लाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे खौरां फोसावनानै फैदों। जुनार आखुनि सुबुंफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होननानै फैबाय। बे भिडिअ'आ सिगां आं नुदोंमोन, नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो आं बेखौ बारा क्लियार मोनैखाय बेनि सायाव आं भिडिअ' बानायनो हानाय जायाखैमोन। नाथाय दिनै जाथाया सोराङाव फैबाय। नैबे एफआइआर बहिया आंनाव फैबाय, आंनि आखायाव फैबाय। दा बाथ्राया जाहैबाय मा, नोंथांमोननि गेजेराव आं बेखौ खिन्थाना होनो नागिरदों। बे जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर हालामाव जानाय घटना। बाहाय जाहैबाय मा, सासे 14 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसा गथ'खौहाय जबरदस्ति लांनानै बिथांमोनहा बेनि गाननाय ड्रेसखौ खुनानै भिडिअ' बानायदों आरो बेखौहाय जिनाहारि खालामनो सेस्था खालामदोंमोन। आरो बिनि उनाव जों मिथिनो मोनबाय बेवहाय सासे सुबुङा गावनि न'खराव लांनानै दोनहैबाय आरो बिनि उनाव मोनायाव बेखौ जिनाहारि खालामदों होननानै दिनै हिन्जावसानि खुगानिफ्रायसो जोङो जाथाया सोराङाव फैबाय। अब्ला फैदो डिटेल भाबै जों मिथिनांगोन, नङा होमबा? दा एफआइआराव मा लिरदों, बे एफआइआर बिलाइयाव मा लिरदों बेखौ जों मिथिनांगोन, नङा होमबा? बेनिफ्रायसो जोङो जाथायखौ थार जों मिथिनो हागोन। जाथाया जाहैबाय, जों मिथिदों दे 1 थारिख जानुवारि 2023 बेयाव जानाय जाथाय बेयो। अब्ला दिनैसिम लायोबा बियो जाहैबाय मा, 1.5 मासनि बारा जाबाय एबा 1 दान 15 साननि बारा जाबाय। दिनै 1 दान 15 साननि उनावसो जाथाया सोराङाव फैबाय जे 1 दान 15 सान बै हिन्जावसाया गावनि जानाय जाथायफोरखौ बियो दिनै खोमानानै दोनबाय थाबाय। जानो हागौ बै हौवासाफ्रा बेखौ धमकिनानै बेखौ दम होनानै सिगिनानै दोनदों, जुदि खिन्थायोबा नोंखौ बुथारगोन आरो देथारगोन होननानै बिथांमोना निस्सय दोनदों, नङाबा हिन्जावा जाथायखौ खिन्थागौमोन। दा बिथांमोना सोर आरो माब्रै जानाय, नोंथांमोननि गेजेराव आङो नैबे एफआइआर बिलाइयानो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै आं होगोन। आरो बाव मिथिनाय बायदिबा बायना बुंदों on the 1st January 2023 बाव लिरदों the 3 person namely श्री दान्थाल नार्जारिनो। दान्थाल नार्जारि, सोमदोन बसुमतारी, बेखौ गोथाव होननानैबो मिथियो जाहैबाय, एन्ड आमथे नार्जारि अफ नं 4 अदालगुरि। गामिनि नामा अदालगुरिनि बिसोरो, मिथिबायना? बे दान्थाल नार्जारि, सोमदोन बसुमतारी आरो आमथे नार्जारि मोना बिसोरो अदालगुरि माने सान्थिपुर हालामनि सिङाव थानाय अदालगुरि होननाय मोनसे गामि दं जाहैबाय आरो, नं 4 अदालगुरि, बे गामिनि बिसोरो, बे लंफटफ्रा। दा मा जादों, हेड टेकेन्स माइ डटार मिस, आं नामखौ बुंला, हिन्जावसानि नामखौ, बसुमतारी। बेयो जाहैबाय मा होनदों दाना, फर्सफुलि फ्रम द बेरगाउन ब्रिज व्हेयर रिटार्निं फ्रम निजरा पिकनिक स्पट। जेब्लानाखि हिन्जावसाया मोनाबिलि समाव निज्लागुरि निजरा पिकनिक स्पटनिफ्राय न' फारसे फैफिननो होननानै फैदोंमोन, बे समावनो बिसोरखौ मा होनना बुंदों, बेरगाव होननाय मोनसे दालां दङनो, बे दालाङाव बिसोर बेखौ जबरदस्ति बाइकआव थिखोनानै लाबोदों। आरो मिथिनो मोननाय बायदिबा दान्थाल नार्जारिनि खावलायनायावहाय आमथे नार्जारिया बे हिन्जावसाखौ बाइकआव थिखोनानै लानानै फैदों। आरो बिनिफ्राय मा होनना बुंदों, पिकनिक स्पट उइथ फ्रेन्ड एन्ड फर्सफुलि मा होनना बुंदों, रिमुभ माइ डटार्स ड्रेस एन्ड मेड भिडिअ टाचिंस प्राइभेट फोर इन मा होनना बुंदों, साम वेर दावराय गाबनाय मा होनना बुंदों, जंगल। दा बावहाय लिरदों जे एफआइआर लिरनाय मथेब्ला बिसोर जबरदस्ति बे हिन्जावसानि गाननाय जोमनाय ड्रेसखौ खुदों, ओमफ्राय खुनानै बिनि माखासे प्राइभेट बाहागोआव बिसोर आखाइ होदों आरो आखाइ खोख्लैनानै बिसोर भिडिअ बानायदों। आरो बिनिफ्राय बिसोरो लांदों, बाहा लांदों, बे जेनेखि बेरगाउन ब्रिज दालांनिफ्राय लांनानै बिसोर मा, दावराय गामनाय होननाय मोनसे जंगल दंनो एबा हाग्रा दङ, बे हाग्रायाव बिसोरो लांदों। बे जाहैबाय गावसिनि गामि साखाथिनि मोनसे हाग्राबारियाव बिसोरो लांदों। बेयाव लांनानै बिसोर जबरदस्ति खालामबाय, भिडिअ खालामबाय, नाथा जाबाय। हयथ' बाहाय मा जाथाय जाखो जों मिथिला, निस्सय जाथायाबो जादों जानो हागौ, नङा होमबा? दिनै हयथ' हिन्जावसाया बे थार बाथ्राखौ फोरमायनानै होबाय। आरो बिनि उनाव मा होनना बुंदों, डियार्स आफ्टार होननानै बुंदों, श्री दान्थाल नार्जारि टेकेन्स माइ डटार्स इन हिज होम एन्ड रेप। मा होनना बुंदों, बेनिफ्राय जों मिथिबाय, बिनिफ्राय मा जादोंनो, बे दान्थाल नार्जारि होननाया बे हिन्जावसाखौ न'आव लानानै थांदों आरो न'आव लानानै थांनानै जिनाहारि खालामदों होननानै जोङो दिनै मिथिनो मोनबाय। नैबे एफआइआर बिलाइया जोंनो रोखा थार बाथ्राखौ फोरमायथिनानै होबाय। दा बेनिखायनो मा होनदों, बेवहाय हिन्जावसानि जेनेखि बिफा, बियो दिनै सान्थिपुर आउटपस्टआवहाय एफआइआर होबाय, थानायाव इजाहार होबाय। दा बेयो जाहैबाय 16 जेनेखि फेब्रुवारियाव बेखौ एजाहार होदों। दा एजाहार होनायनि गेजेरजोंहाय जों मिथिनो मोन्दों, बे जोंनि साथाम लंफटआ बे खारनानै दं होननानै जों मिथिनो मोन्दों।
दा बेनो जाहैबाय मा बेखौ फट' होनो हायोबा मोजांमोन बिथांनि फट'फोरखौ जुदि होनो हायोबा गोबां मानसिफ्रा सिनायगौमोन बे मानसिफ्रा बाहा थायो बेखौ निसय मिथिगौमोन हयथ' बियो बबेबा मोनसे खना खना जायगायाव सोरबा लोगो दिगोजों बे निसय थाफानानै दङ आं बेखौ मिथिनो आरो लोगोसे नङाबा अबेबा बेंगालरफ्राव खारबाय निसय खारनो हाथ'वाखै बिसोरो साखाथि फाखाथिनि सोरबा लोगोफोरजों बिसोरो सिथाबनानै दंफायो दाबो दा बेनो बिसोर जेरैबाबो हमजागोन आंहा बिसास दङ जेरैबाबो बिसोरो हमजागोन आरो बिसोरखौ हमनानै आयेन बायदि साजा होनांगौ सास्ति होनांगौ मानोना बेफोरबायदि थासारिया बेफोरबायदि आखुवा बेफोरबायदि अगेन जुनार आखुवा जाय जुनार आखुखौ दिनै गुबुन जाथिफ्रासो मावोमोन बे जुदि आखुवा दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जोनोम मोनबायब्ला बिसोरखौ नांगौबायदि सास्ति होनांगोन जेन' बेफोरबायदि थासारिया जोंनि बर' हारियाव जोनोम मोना आरो जोंनि बर' हारिखौ बेबायदि बरनाम खालामा आरो आं खावलायगोन बेबायदिनो हयथ' निसय गोबां जाथाय आरो सिङाव जाखोमानाय दंबावो जायफोर दिनै खुगा खाथि जानानै दङ निसय जुदि बेफोरबायदि दंमारोबा बिथांमोनाबो थाबैनो बुंनानै लानांगोन जेन जों बेफोरबायदि जाथायखौ सोराङाव फैनांगोन आरो बेजों आं मोनसे खावलायबावनो लुबैदों सरजाबबावनो लुबैदों आं दा नुदों जे माखासे आगु जेनाखि एक्स एनडिपि बिदा गिदिर बिथांमोना माखासे गोबां हाबाफारि लादों ससियेलनि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौ फोजोबस्रांनो आं बाहाय मस्ट वेलकाम खालामदों आरो बिनि गेजेरजों बेफोरबायदि थासारिखौबो जेन' अननानै आदामोना बेखौ आखायाव लाफादेरो मानोना नोंसोर लाफायोबा साबसिन जागोन होननानै आं सानो लानांगोन नोंसोरो जेन' जोंनि समाजखौ जोंनि बर' हारिखौहाय जेन' सोराङाव जों लाबोनो हायो बेनि थाखाय बे खामानिखौ मावनांगोन दा आं बेखौनो बुंगोन बे हिन्जावसा 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जायफोरनाखि बेबायदि आखु बाहायदों बिसोर जेरैबाबो जेलाव थांनांगोन बिसोर खुनु रावबो प्रानिया बासायनो हाया इसोराबो बिसोरखौ बासायनो हानाय नङा बिसोर जेरैबाबो हमजागोन आरो हमजाथारनांगोन आरो नांगौ बायदि बिसोरो साजाखौ मोननांगोन आं बेखौनो दिनै नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होबाय नोंथांमोनाबो बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै होदो आरो बेनि गेजेरावहाय बिथांमोना जेरैबाबो हमनो मोनथारनांगोन आरो बेबायदि जेन' जोंनि समाजाव जोनोम मोनला बेबायदि मोनसे बिसोरखौ सास्ति होनांगोन बेखौ आं भिडिअनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होबाय थ' दिनै भिडिअआ एसेखिनिसै लोगोफोर थेंक इउ